गोजोननाय जासिहरबाय दा आंजों लोगोआव दं आदा रनेन नै दा लोगोसे जों खैला मैलायाव लोगो मोनलायदों आरोना दिनैहाय गोबावजों खेबसे ओमफ्राय जों बयबो सिनायखागौ आदाखौ नै थफिया एसे खुलायथिरा आदा ने दासो समायबायद्रा नै ओमफ्राय मा लांफैदों आदालाय खैला मैलायावलाय खैला मैलाव लोगोफोरखौ नायस्रांलाबायनोसो फैदों आदसा लोगोफोरखौ नायस्रांलाबायनो फैदों रायलायबाय औ साहा लोंलायबाय साहा लोंदों नै लोगो मोनना साहा लोंलायलायदों आरोना जों आदा रनेनजों आंजों फैदो दे लोगोफोर ओमफ्राय मा बुंगोन बुंद' आदा माथो बुंनो जेबो बुंनांगौ गैया आदसा ओमफ्राय खैला मैलायावहाय मा थांखि लानानै फैदों जेनेबा सासे मानसिखौ लोगो हमनो होननानै आदसा लोगो मोनबाय लोगो रायलायबाय मोनबाय ने दा आदाखौ लोगो मोननायजों लोगोसे दसेखिनि लाइभ होदों ओमफ्राय दा फैदो दसे रायज्लायनो साहा लोंदों आरोना जों लोगोफोर ओमफ्राय दा ओरैहाय नै बाजैबो दङ नै बाजैबो दं नै ओरैहाय ओमफ्राय खैला मैला बाजार आरोना दा बाजैजों जयैहाय साहा लोंलायदों आदा बे आदाजों बे बाजैजों बिब' फंबाय जायो नैबे बाजैजों ओमफ्राय नैबे आदाजों बिब' फंबाय जायो आरो ओमफ्राय दा दङ खैला मैलायावहायनो बयबो ओमफ्राय ओंखारनायसै नामा ओंखारनायसै बारा गोबाव थाजाया दाबसे जायगायावहाय अब्ला जों बाहेरायावहाय ओंखारनाय जासिगोन ने बे खैला मैला बाजार ओमफ्राय बिराद बिदिनोसै जोङो खैला मैला बाजारा गेसें जाथारोलै खैला मैला बाजारा एकदम गेसें जाथारो ओमफ्राय दा आंजों थांफाना जों आदाजों आंजोंहाय बेरायगासिनो नै दे माथो आदा बेरायनोसै औ दे मा औरा औ फन खालामनाय जाबाय बानेश्वर बसुमतारी लटारि बे एसे फोलोमसै आं लाइखौ बे दामनाया एसे फोलोमसै फोलेरा दे आं लाइभ होगासिनो दङ बे मेथाइआ होदेरसै आं दा लाफैगोन ना मानसिफ्रा दिनैनो जागोन नालाय दा दाम दे फंबायखौ दा बेबायदिनो जाय नोंथांमोना आंनि लाइभखौ नायदों नैबे खैला मैला बाजारावहाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय दतमा ने फंबाय गामिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला बाजारावहायनो बे लटारिखौ दा दिनैनि गेजेरावहाय खेलाया जागोन ओमफ्राय दा बेवहाय अनेकथा नै बेबायदि हाउजिंखौ लाबोनानै दोनफैखाबाय नै ओमफ्राय दा जागोन आरो बेलासियावहाय ओमफ्राय दा बेवहाय आङो मिथिनानै लागोन आदानावहाय ओमफ्राय दा आदा मा बुंगोन जेन'बा नोंसिनि लटारिया दा दिनैनि गेजेरावनो खेला जागोन ने जोंनियाथ' दिनैनो जागोन दा मथा मथि 3टा 4टा 3टा 4टायाव स्टार्ट जागोन ने ओमफ्राय बेवहाय मासो प्राइस होनाय जादों प्राइसआथ' जोंना बे फैसा गोजा गासिबो फैसा गोजा ने फार्स्ट प्राइसआ दङ जाहैबाय 20,000 आदसा लास्टआव दङ जोंना 12,000 20,000 12,000 बेबायदि ने औ ओमफ्राय टिकेटआखौ बेसेबांनि फाननाय जादों टिकेटआथ' दा गांसे लायोबा औ 30 थाखा आदसा बुक लायोबा मा जागोन 150 ने आदसा गांसे लायोबा माने 30 थाखायावनो माने बेसेबां होनदों 20,000 औ बेबायदि मोनगोन आरो जायफ्रा लाफैयो दा बेलासियावनो जागोन लटारिया दाहाय जायफ्रा
नैबे खैला मैला बाजारावहाय फैदों नोंथांमोनाबो लानो हागोन नैबे लटारिखौ माने गोजाननि नङा जोंनि लकेलनिनो जोंनि खैला मैला बाजारनिफ्राय एसे 3 किल'मिटारसो थांनानै मोनहैयो बे गामिखौहाय ओमफ्राय दा खैला मैलायावनो जागोन खेलाया दा नै हाउजिंखौ लाबोनानै दोनफैखाबाय आरोना नै बेजोंनो गेलेगोन आरो नैबे हाउजिंजोंनो दा बेबायदि ओमफ्राय दा जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय बे लटारिखौ माने 12,000 25,000मोन नामा 12,000 लास्ट प्राइस आरो प्राइसआ जाहैबाय 20,000 20,000 फार्स्ट प्राइसआ 20,000 माने 30 थाखानिनो 20,000 थाखा मोनगोन आरो जायफ्रा खाफाल गोनां हा 30 थाखानिनो सेकेन्ड प्राइजआव मोनगोन 12,000 दा 30 थाखानि 12,000 थाखा मोननायनि थाखाय जेबो लस गैया दा लाफैनो हागोन आरोना लोगोफोर नै दा बेबायदिनो ओरैजाय नै खैला मैला बाजार बा लटारिनि मानि होबाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन ओमफ्राय नै बेवहाय बेरे फानदों आरोना नै बेरे नै मा बेरेलाय माथो बेरेयो कि मधु इटु कि डांगर माने बेरेमा आरोना नै बेरेमाबोथ' होनजायालै इयो नै मा बेरे जाखोब्ला हान्दिलर थाङा मा थाङा बेरे खंख्रमाबो नङा खंख्रमा गुदुङावसो लायो हय फाथाया दिसे बेबायदि बेरे गोलाव आरो नै मा बेरे बेखौ आं सिनायाखिसै आरोना ओमफ्राय दा खंख्रमाथ' मोनसे गुदुङावसो लायो ओमफ्राय बेरे बिमाया हान्दिलर बायदिसो आरोना नै हान्दिलर बेरे बिमा बायदि नुयो खिन्थु बियो गोलावैसो लायो दै नै लांदाङावसो लाग्रा बुस्थु ओमफ्राय बिनि रसा नै ओइ खटफोरा आनिसे इथु हा হয় बङाइगाव बङाइगावनिफ्राय लाबोदों आरो बेखौहाय नै टाउनाव लाग्रा बियो टाउनाव लाग्रा बेरे बे वालफ्रावनो लायो आरोना बे बेरेया वालफ्रावनो लायो बेबायदि बिराद मोजां दा लोगोसे नै ओरैजाय बेबायदिनो भिडिअ ANY भिडिअ ANY भिडिअ बिक्राय र' खैला मैला बाजाराव दङ ओमफ्राय दा बेबायदि ओरैजाय नै गोबाङानो दङ ओमफ्राय दा लोगोसे आं हेलौ ब्र' फै Beকুমেন थेंक खैला मैला बाजारावहाय बिराद मोजां दख'ना फानो नै नानिमोन ना लादो दे नांबाय दा नानिमोन दा बेबायदिनो नै नायगासिनो दङ आरोना Hey!
दख'ना लाखादों मानसिखौबो लाखाबा ओमफ्राय नै बे आर'नाइया मोनबोआखै आब' फास्राया मोनबोआखै गैया बालानि साया मोनबोखायाखै ना दोन हेल' गाइस लाइक जुखिलायबावदों जौ गासै जि साला आं हालायहाय সকালে পায়খানা তোমার ভদ্ভদ করিয়া বার হবে 365 দিনের রাত্রা কাতরা তোমার পেট থেকে ধুয়ে পরিষ্কার। এটা আমাদের আয়ুর্বেদিক মেডিসিন, এটা আমাদের পাহাড়ি জঙ্গলের গাছ, গাছের মার জগতের বাহার। এইখানে একটা গাছ দিয়ে দিচ্ছি এই যে শিমুল গাছের মূল, এই যে এটার মধ্যে দিচ্ছি শিমুলের মূল। আপনি পেশাব করছেন, পেশাবের আগে কিংবা পরে অনেক দাদা বলতেছে আমার শরীরের ধাতু চলে যাচ্ছে, অনেক দাদা বলতেছে পেশাব করলে আমার শরীরটা ঝাঁকি মারছে, আপনার মেহ রোগ আছে,